हाय फ्रेन्ड्स गिबियावनो ब्रह्म जब इनफो चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय दा नोंथांमोनहा गाहाम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरो दिनैनि बे भिडिअ आङो माने आसामाव जानो गोनां माखासे कम्पिटिटिभ एग्जामखौ बेस खालामनानै आङो आंनि बे चेनेलाव दैलि कारेन्ट एफेयार्सनि माखासे कुइसन्स एन्सारफोर लानानै फैगोन लोगोफोर दैलि मा घटना जालांदोंना बेनि सायाव कुइसन्स फैथावना एग्जामाव कुइसन फैथावना माखासे कुइसन्सफोर आङो लानानै फैगोन आरो बेनि एन्सारखौबो लानानै फैगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आंनि बे चेनेलाव दिनैनिफ्रायनो नोंथांमोना बे दैलि कारेन्ट एफेयार्सनि कुइसनखौ मोननो हागोन दिनै 14 अक्ट'बर 2023 अके आरो दिनैनिफ्राय आङो मा खालामगोन दैलि कारेन्ट एफेयार्सनि माखासे कुइसन्सफोर लानानै फैगोन लोगोफोर अके नोंथांमोना चेनेलखौ नायलांबाय था बेफोरबायदि दैलि कारेन्ट एफेयार्सनि माखासे कुइसन एन्सारफोर मोननो थाखाय आरो फैबाय थानाय जि एग्जामफोर दङ लोगोफोर बे एग्जामाव थियारि जानो हानाय बायदि नोंथांमोना बे आंनि बे चेनेलखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर अके फै जों दानिया फार्स्ट कुइसनखौ नायनि लोगोफोर फार्स्ट कुइसना दङ हु वाज सिलेक्टेड एज द सत्यजित रे लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड होनना बुंदों लोगोफोर अके दा बे सत्यजित रे लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्डखौ गाहायाव होनाय अपसनफोरनि गेजेराव सोर मोननो हादोंमोन ए बि सि डि जा मोनब्रै अपसन दंखायो बे अपसननि मादाव सोर मोननो हादोंमोन होनना बुंदों लोगोफोर अके दा बे अपसननि मादाव बि अपसना मोननो हादोंमोन लोगोफोर बे अपसनाव सोर दङ माइकेल डागलास दङ लोगोफोर अके बे माइकेल डागलासआ जाहैबाय सासे हलिउड एक्टर लोगोफोर अके बे हलिउड एक्टरानो बे सत्यजित रे लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड 2023 नि एवार्डखौ बे मोननो हादोंमोन लोगोफोर अके माइकेल डागलास लोगोफोर अके माइकेल डागलासआ जाहैबाय सासे हलिउड एक्टरमोन लोगोफोर अके नेक्स्ट कुइसनाव दङ हुइच सेन्ट्रेल पाब्लिक सेक्टर एन्टारप्राइज गट द स्टेटास अफ नवरत्न कम्पेनि होनना बुंदों लोगोफोर भारतआव कम्पेनिफोरनि माखासे स्टेटासफोरखौ नायनानै नवरत्न कम्पेनिनि मोनसे स्टेटास होनाय जायो लोगोफोर आरो बे नवरत्न कम्पेनिया जाहैबाय भारतजों मोनसे बानायजानाय कम्पेनिफोरनि माखासे क्राइटेरियाखौ नायनानै भारतआव नवरत्न महारत्न बेफोरबायदि स्टेटास होनाय जायो लोगोफोर दा रिसेन्टलि बबे कम्पेनिया भारतनि जि नवरत्न कम्पेनिनि स्टेटासखौ मोननो हादोंमोन बेखौ कुइसनाव सोंनाय जादों लोगोफोर अके दा बेयाव ए नाम्बाराव दङ IRCON आरो मोनसे बियाव दङ रिट्स लोगोफोर अके दा बियाव सियाव दङ बोथ अफ A and B लोगोफोर ओमफ्राय नान अफ द एबभ गोजौनि मोनसेबो नङा होननाय दङ अपसनाव दा बेनि गेजेराव जागोन जोंनिया अपसन सिया जागोन बेनि कारेक्ट एन्सार अर्थात जि भारतनि जि पाब्लिक सेक्टर एन्टारप्राइज लोगोफोर ओमफ्राय सेन्ट्रेल पाब्लिक सेक्टर एन्टारप्राइजनि जि कम्पेनिफोर दङ लोगोफोर दा बेयाव IRCON आरो RITES रिट्स बे मोननै कम्पेनिया मा खालामदोंमोन भारतआव नवरत्न कम्पेनिनि स्टेटासखौ मोननो हादोंमोन लोगोफोर अके दा बेनि जि फुल फर्म बेखौ नायगोन जोङो मा जायो लोगोफोर नङा होमबा दानि बेनि जि फुल फर्म बे जाहैबाय IRCON मिन्स इन्डियान रेलवे कन्स्ट्राक्शन इन्टारनेशनेल लिमिटेड आरो मोनसेया जाबाय रिट्सआ जाहैबाय रेल इन्डिया टेक्निकेल इकनमिक सार्भे लिमिटेड लोगोफोर दा बे मोननै कम्पेनिया मा खालामनो हादोंमोन बेनि जि स्टेटास बेखौ मोननो हादोंमोन लोगोफोर नेक्स्ट कुइसनाव दङ हु वाज अनार उइथ सरस्वती सम्मान 2022 होनना बुंदों लोगोफोर अके बे सरस्वती सम्माना जाहैबाय मोनसे लिटारेसि एवार्ड लोगोफोर दा बे लिटारेसि एवार्डखौ गाहायाव होनाय अपसनफोरनि गेजेराव सोर मोननो हादोंमोन होनना बुंदों लोगोफोर अके दा बेनि जि कारेक्ट एन्सार बे कारेक्ट एन्सारा जागोन लोगोफोर अपसन डि शिव शंकर होनना बुंदों लोगोफोर दा बे शिव शंकरा जाहैबाय सासे तामिल थारमाने राइटार आरो लोगोफोर अके दा बे तामिल राइटारानो मा खालामनो हादोंमोन बे सरस्वती सम्मान नि जि एवार्ड बेखौ मोननो हादोंमोन लोगोफोर अके बे सरस्वती जि सम्माननि जि एवार्ड बेखौ के बिरला फाउन्डेसना होयो लोगोफोर आरो बेयाव टटेल मा खालामनो हायो जोंनिया 15 लाख रुपिनि जि बे मोनसे बै बान्था लोगोफोर 15 लाख बान्था थायो लोगोफोर बेयाव अके बे 15 लाख बान्थाखौ तामिल जि राइटार नङा होमबा तामिल राइटार बे मोननो हादोंमोन लोगोफोर अके नेक्स्ट कुइसनाव दङ व्हाट इज द इन्डियान रेंक इन द ग्लबेल हांगार इन्डेक्स होनना बुंदों लोगोफोर अके दा वर्ल्डनि माखासे संस्थाफोरा मा खालामो जोंनिया बे वर्ल्डआव बेसेबां मानसिफोरा थारमाने ओंखाम मोनजानाय मोनजायै बे आदार मोनजानाय मोनजायैनि सायाव सार्भे खालामो आरोना
ना बेनि सायाव मा खालामदोंमोन टटेल 125टा कान्ट्रिखौ लानानै सार्भे खालामनाय जादोंमोन आरो बेयाव होखानाय बायदिबा नैबे in 2023 ग्लबेल हांगार इन्डेक्स इन्डियान रेंक 111 रेंक मोननो हादों लोगोफोर अके 125टा हादोरखौ लानानै बे सार्भे खालामनाय जादोंमोन आरो बे सार्भेयाव मा मोननो हादोंमोन टटेल इन्डियाया 111टा रेंकआव मोननो हादोंमोन लोगोफोर अर्थात भारतआव थारमाने उखैहाबनानै थाग्रा मानसिनि अनजिमाया गोबां दङ लोगोफोर गासै हादोरफोरनि गेजेराव 111टा रेंक मोननो हादोंमोन लोगोफोर अके दा होमबा बेखौ नायोब्ला भारतआबो थारमाने गोबां मानो उखैहाबनानै थाग्रा बा ओंखाम मोनजायै गोबां सुबुंफोरखौ जोङो भारतआवबो मोननो हायो आरोना अके नेक्स्ट कुइसनाव दङ when was वर्ल्ड अर्थ राइट्स डे सेलिब्रेटेड इन होनना बुंदों लोगोफोर अके दा गाहायाव माखासे अपसनफोर दङ लोगोफोर बे अपसनफोरनि गेजेराव 12 अक्ट'बर 13 अक्ट'बर 14 अक्ट'बर आरो 10 अक्ट'बर दङ दा बेनि जि कारेक्ट एन्सार बे कारेक्ट एन्सारा जागोन अपसन ए अर्थात 12 अक्ट'बर नङा होमबा बे 12 अक्ट'बरानो जाहैबाय मानो बुहुमाव 2000 बोसोरफ्रोमबो मा खालामो वर्ल्ड अर्थ राइट्स डे हिसाबै फालिनाय जायो लोगोफोराव अके अर्थ राइट्स डे माने जोंना गान्थि सानाय आरोना गान्थि सानाय मानसिनाव गोबां बेराम जायो दा बेनि मादाव गान्थि सानाय आथिंनि आखाइनि बिखुंनि नङा होमबा दा बेफोरनि माखासे जराफ्राव बिराद पेइन जायो सानाय जायो दा बे सानायनिनो मोनसे सान हिसाबै बुहुमाव मानो वर्ल्ड अर्थ राइट्स डे सान हिसाबै बेखौ फालिनाय जायो लोगोफोर अके दा बेनि फालिनायनि गुबै थांखिया जाहैबाय मा बे जइन्ट पेनखौ माबायदि जों गैया खालामनो हायो बुहुमनिफ्राय दा बेनि सायाव बेयाव रिसार्च खालामनाय जायो सावरायनाय जायो बुहुमाव माबायदि बे बेरामा माबायदि बारायगासिनो दङ ना बेफोरनि सायाव सार्भे खालामनानै बे सार्भे डाटाफोरखौ बेयाव फोसावनाय जायो लोगोसे बेखौ माबायदि गैया खालामनो हायो न बुहुमनिफ्राय बा बेरामखौ माबायदि जों सोखानो हायो बेनि सायावबो माखासे माने सावरायनाय जायो आरो बै सानखालि अके नेक्स्ट कुइसनाव दङ who has become the new chairman of साउथ इन्डियान बेंक होनना बुंदों लोगोफोर अके साउथ इन्डियान बेंकनि गोदान चेयारमेना सोर लोगोफोर अके बे मोनसे बेंकनि मुं आरो बे बेंकनि गोदान चेयारमेना सोर लोगोफोर अपसन दङ माखासे अपसनाव दङ सन्जीब बियाव दङ भिजे कौरियान सियाव दङ देबात सान आरो डियाव दङ राजनेश कर्नाटका अके दा बेनि मादाव कारेक्ट एन्सारा जागोन लोगोफोर अपसन बि अर्थात भिजे कौरियान अके नेक्स्ट कुइसनाव दङ वेयर वाज द 141st इन्टारनेसनेल अलिम्पिक कमिटि सिजन हेल्ड इन अक्ट'बर 2023 अर्थात अक्ट'बर 2023आव 141थि इन्टारनेसनेल अलिम्पिक कमिटिनि मिटिंखौ बबेयाव लानाय जादोंमोन लोगोफोर अके दा बेनि माखासे अपसनफोर दङ लोगोफोर अपसन एआव दङ पेरिस बियाव दङ जार्मानि सियाव दङ इन्डिया आरो अस्ट्रेलिया लोगोफोर अके दा बेनि मादाव जि कारेक्ट एन्सार बे जागोन लोगोफोर अपसन सि अर्थात इन्डिया लोगोफोर अके बे इन्डियायावनो 141थि इन्टारनेसनेल अलिम्पिक कमिटि सिजनखौ मा खालामनाय जादोंमोन बेखेवनाय जादों अर्थात बेनि मिटिंखौ बेयाव लानाय जादोंमोन अके दा बेनि जि मिटिं बेखौ नरेन्द्र मदि भारतनि जि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बेखौ बेखेवनानै होदोंमोन अके दा बे इन्टारनेसनेल अलिम्पिक कमिटियाव बेसेबां हादोरमानिफ्राय गेलेनाय जायो बाहागो लायो लोगोफोर बेयाव दङनायाव दंखायो बेयाव गासै मोनबा रिं थायो लोगोफोर मोनबा रिं गोसोआव लाखि मालाबा कुइसनाव फैनाय नुयो जे अलिम्पिक गेमाव बेसेबां रिं थायो लोगोफोर अके दा बे रिंनिफ्रायबो कुइसन फैनाय नुयो लोगोफोर अके दा मोनबा रिं माने लोगोफोर बेयाव मोनबा हादरमानि माखासे कान्ट्रिफ्रा बेयाव बाहागो लायो लोगोफोर स्पेसियेलि बेयाव दङ इउरपनिफ्राय माखासे हादरफोरा बाहागो लायो इउरप आफ्रिका आमेरिका एसिया एन्ड अस्ट्रेलिया लोगोफोर बेफोरबायदि टटेल मोनबा हादरमा दङ बेयाव बेनिखायनो बे मोनबा हादरमानि थाखाय मोनबा रिं बेयाव लाखिनाय जादों लोगोफोर अके दा बेनिफ्रायबो गोबां मालाबा इन्टारभिउफोराव कुइसन सोंनाय नुयो लोगोफोर अके दा गोसोआव लाखि जे बे मोनबा हादरमानिफ्राय माखासे कान्ट्रिफ्रा बेयाव बाहागो लायो लोगोफोर अके इन्टारनेसनेल अलिम्पिक बे गेमाव आरोना बे 141थि जि बेनि मिटिं जादोंमोन बेखौ लोगोफोर भारतआव खुंनाय जादोंमोन अके दा बेजों लोगोनो दिनैनि 14 अक्ट'बरनि जि कुइसन दैलि
कारेन्ट एफेयार्स बेखौ आं बेयावनो फोजोब्बाय नोंथांमोना बेफोरबायदि दैलि कारेन्ट एफेयार्सनि कुइसननि एन्सार मोनबाय थानो थाखाय लोगोफोर आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो सोरबाफोर जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोजानै दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अके थेंक इउ फर वाचिं